लगीनि बख बजागा थाङि कलगि थि माने आबा मोसौ नायनानै थांमानि मोसौ खुंखो साबनि मोसौ थेनि न निनि न बुनि बागेराव दै मानता निदिन तो करेनो थिमाने के नक बाय बोसोर रखसा नक बाय को तैसानता तैसावा मुसुकी मासादा ना मांनि नानता माने आबा मोसौ खुंखो दागा बाय सयता खोनता दागा बाय सयता ना इनके जेना हाना थां बरका काम करन थां ना नक काम करन थांगो आमनि बरके बाहायके खबर मानके जे आरो तिय कलगि टंका को बुसुक जंते नायखला के आंका नखाता तै बिसिं तिल चाहाबो थांमानि बसिमे माचा नगरसु सनजय सनजय नगरका बस सापाय खाजिगै सापाय के इनके जखन थांगिनाय के आंका तै बेलाय तरजा के फाना आगं मानाय केरि खेता नाय मानाय केरि के इनके साबो पाय खसा पाय के आ फाय खसा पाय ने के अकतान के तम फाय सर्विस एमने नक नु खुंग के बोताम र खलाय जमन आगे रग ताम खायनानि सरि हामिया सुक जायबा मुसुर किसिम से नायो हाकेन तंग इनके बसाबते रख कयना तो मासा कायजाक दाना कायजाक निनि मु आनमु फुति हामबाय सिनि कक थुना रख बेलाखि खा खामजाक वाति जरावो अरो बेलबेरी ब्लॉक अंडर ने शांतिनगर एडिसी विलेज और खरकसिनी शांति देब्र मांगै कोनारामपारा न्यू कोनारामपारा नबनो और ने खरच बर मुसुक खाजाक मुसुक तुय कचगै तमनि आबनो बान चिरना थाङै बनिजिसे तुय कलगै थिका अबनो जों रुतुगै माया मायांगै फायर सार्भिस फायै जिरायने फायर सार्भिस ताकाब जलन फायखा अब हायखना रुतुगै बरनो जों मानखा बने बागै अरचिने जिरायने एसडीएम बेलबेरी ब्लॉक ने वीडियो तैचिने राडापुरनि ओसी वर्कसन जत मिलायै अरनो भाइके ताम सुबालाय मान आबन बागै जों फायलेका फायै जों चिने जिरायने एसडीएम न फायके अ जागा जों आबत गोथैनि बागै ताम सामु खायमान नै आबत एसडीएम तरफ फैते 10,000 सुबा रखा अबनन बागै हामबायरो चिने एसडीएम साहेब न जों अब हायके अब हाय विपद जराव माय तुगजे नुखु कुनु करै खक्सेपन रां करै जराव अब हायके जे सरकारनि किसामान साहाय्य मानमानि अबनो बागैना आं एस अल लोकल नि हिसाबै जतन हामबायरो एसडीएम साहेब न हामबायरो ताय अरने जे सामरना अब जिबिवत लांजाक अब पोस्टमार्टम खने एसडीएम तरफ फैते जुदि बिनि मत कागज खायमान खांखाय बना चिनि एसडीएम हयते 4 लाख टाका गभर्नमेन्ट नि साहाय्य खयने जों सैमानका आबन बागै जत्त बिनि नाखमन सम खायने बागै एरियान बरक माबो जत्त सुबा सबर खायने बागै खयने आनि जे अ जराव खा खानो जराव इसकना हामबाय थैनायनि उमरखौ बोसोर रंखाना थैनायनि उमरखौ 70 हायखौ 72 हनि जों टारगेट नाहारि दंखा शांति देब्रमा बिनि बिस्ला खरचा दङ त बिनि बिहिक दङ अबके बिनि बिहि फुति देब्रमा बिनि बिहि बुमो गावबना ताबो बिनि बिस्ला खरचा बबो तलाङै थांदा बारनबार उसुबा लायो आखलाय जों जे फङाबो जे बन डेड बॉडी दहनानि खुरो जे मानथक जों खायलै जाका सुबा लाय जाका अब हायकेने चिनि पोस्टमार्टम खने गाड़ी भाड़ा पन्जा करे अ जराव वाते जरा हाय जे मासे अन मगे जों जे मानसा गाड़ी भाड़ा हरै आबादा जों ताबुक जरा सपायको जिबिव थांलै नरक साइमाना जे डिवास्टेटिंग फ्लाड उखारो प्रत्येक जगह प्रत्येक ब्लॉक प्रत्येक डिस्ट्रिक्ट के प्रॉब्लम उखा थैनि बागै और जे ये असेसमेंट खाना फाइका नायना फाइका अब ब्रिज जे नटों का लामा ब्लॉकों का अब नायनानै दुखु माहिती उखा अब पीडब्ल्यूडी बाय सावै तब ठीक खाय रिमान नायचो कয়েকদিন नांनाय पब्लिक नि फिसा प्रॉब्लम उंनाय ये और लामा बंद उखा बिसा को जदि नासके के पीडब्ल्यूडी बाय तै वाइसा तुं फायनाय एसएस खायदा दिबागै पीडब्ल्यूडी खायदा गो थानि जागाखौ बजाङा अब तो समावनि पारा बो ब्लॉक वे खबजा बेलबारी ब्लॉक नि समावनि पारा बेसी कोनो जागा रग नक रग बा बरक रग बा हेथिजाक रग एरिया बेलबारी खनामाने शांतिनगर एडीसीबी लेगा खरकछा बा थिका फ्लाड नि बागै अब रेस्क्यू खायनानि बागै जों प्लेन खायदा प्लेन खायदा जों लास्ट परे उदारंखा अब नायना थांनाय दाबो एमडीसी लगै तंखौ भिडियो अफिसार तक जुथे वैसा थानाय बनो प्राथमिक भाबे किछु रांसा जगिले जगिनाय परे उनाव डेथ सार्टिफिकेट
মাথাকে হলো 4 লাখ টাকা মতো সাহায্য বিমানের জন্য SDRF হতে